जिङाव थानाय जाखादोंबा नारौ माबाजों नारौजों माबाजों इन्द्ररानिजों गिजार होनायखौ बानायहरखा नांगोलफ्रा नायबाय नांगोला नायगोर दोनबाथाय नायनांगौ दोनबाथाय नाय आं मारै नायगोन होनबा हारसिं एवबा बोरै नायगोन नोङो आं हारसिं एवबा आं बुंब्रा होनबालाय माथो नों दं नालाय माथो खालामनांगौ लायबानो मोनो नै बेनाबो भारा हरगा एवनायनि माथो नाया नों रोंनाय नङा आलिमान खालामोबा बेना जासिनबावासो आं नोंसिनिबो सालायनोसै गाज्रि जाबा बानायना होगोरलां होननानै लायनो हाया नोङो सुनिबार हायाबाबो सुनिबाराव फोजोबखायो एवनायखौ गाबोन फुगोन सानसे होखायो फाग्लासो बियो सोर माबालै बेयावनो खाथिना सेंग्रा देरफुनाय ना माया मैगङाबो थायो आलि दाननाया बेंगालर थाहैनायालाय जिङाव थानाय जाखादोंबा माबाजों नारौजों माबाजों इन्द्ररानिजों